बेरे फुंजानि मर्निं वाक खालामबाय जोङो दासिमोन माने एसे बेरायना लानोसै आरोना फैबाय थानायबो जाया गोबाव खनसे फैनाय जाबाय दिनै बेरायबाय बेखि थांनो र' बेखि माबा जागा दंनो मादों बेखौ हादोंमोन हाग्रानि जायगायानो बोरैबा जाजोबबाय नों खैथायाव उथिनाय खैथायाव उथिनाय खैथा आं बहुद माबायाव खारि मोनबाय थादोंथ' मा माखा फैजोबदों गेटा खेबसे तिनथा दै बाना जाना थांनाय बायदि जादों बोरैबा जादों बिदिनो अन्थाइ मा बिदों गारिफोरखौ बिदिनो दोनजोबनाय जायो आरो लामाफोरावनो न' सिङावल' सोंनाय ना दा थांसै एबार मेंखाबाय दखन दानो इदि फैबाय जों ओरै फैबाय एबार खिनि सिरि सिगां नोंसिनि ड्रेसनि अन्थाइ गोलैदोंलै अन्थाइ फैदों नै अखायाव अन्थाइ माबायदि नायो माने अन्थाइआ नै ओरै थुख्रा थुख्रि गासैबो गेट मोननै मानसि होनो बिदि ओइ मेंखाजोब्बाय दखन बोरै जानो बिदिब्ला सोरबाफोर फैबाय नामाथाय गायसिम नालाय मा जागा नुनमाथि माखि लामाया खिन्थु फुख्लादों खोनालै अखा हानायाव बेखिनो थांसै फै नंगौ ओइ थांबाय ओरै फै मेंखाजोब्बाय लामायानो खिनियानो फुख्लाजोब्बाय हाबाब गारबोबाय जोङो बे गोजान गारबोबाय एबार बिदि थांसै गिदिंबाय खिसोना ओइनो जातियावबो दखान ओइ नोंखौ खनसे सिगां र' बोरै नुदों मेंखाजोब्बाय दखन सैमा हां लानायबाय जों हानायबो दसेनो थौ 1 मिनिटल'सो थाबायबाय लामाखौ आन्दायबाय जों नै गाइस एखि जाखोना एखिबो दङ एखिबो दङ आरो लामाया खिन्थु हाफोरा बोरैबा जादों अखा हानाया हानायबो गोलैबा गैला आरो जों गुवाहाटि नायनो फैनाया सेस जाबाय माथो न'सैलाय औ माइखौ जंगल थांसैबा मोसाफोरलाय दोनना गैयालै मोसाफोर दोनना गैयाबा बोरै नांजोबदों नै जायगाफोर नायामोन गायसा सेस सेंग्रा हाबसोबाय नै जों नोखि फैदोंमोन एखेबाय थांदोंमोन खिन्थु एखे जायासै बिखिमाबो नां थांसै मोजां मोजां न' खोनादों खिन्थु पाहारबाबो खिन्थु आं गाजुखाबायलै औ मन्दिर दं दखन थोनाय नायनि मानि मन्दिर मन्दिर दंगासिनो मन्दिर थाखाथारोना जेराव फुजिनायखौ गारखाया नों जेरैखिबो थाया मानो हाजोआव थायोना अख्राङाव थायोना हायेनाव थायो खिन्थु गसाइ नङाबा जाखाथारा श्री राधा कृष्ण नेपाली मन्दिर औ गाइस माने इयो नुनमाथि नेपाली मन्दिर माने श्री राधा कृष्णनि राधा कृष्ण लाइट थानायखौ ओंखारदो एसे थांगोन र' नै आरोना श्री राधा कृष्ण जन्माष्टमि राधा कृष्ण मन्दिर
नै तुब्लाब्रे बे बारा मोजां नुवाखै खिन्थु ओरैनो जुम खालामना नुबाय आरो एसे माबा कम्पानिफोर नामा अर जोंबायदों खिन्थु ओरैनो फ्लेम बिखि थांबानो ससे जों मा मोनो नायथारनि अखा हाबावगोन ना हले बार बारदो अखा थैद अखा हाबाय थांथ'ला नामा मा खालामदा बिखि गाहायखि अखा दागोन नामा न'फोरा बेरायबाथाय मन्दिराव फैदो नामा खुलुमनो अखा गोसा नाबा दिगदार जागोन ना बेयाव बाय हाबसोनाय जागादों माइ गड नुवाखै बोरै थायो मानसिफोरा आं खिन्थु आं गायबाय आरोना थानो बिराद खस्थ'ब्रा आरो अखा हाबाथ' बुंनांला नै अखा हानानै बोरै जाजोबदों लामाफोरा बिदिथ' खुख्लाजोबखायो दोङो मा बेरायबाय लामा दङ आरो एन्जरनिबो गुदुं बायदिसो अखा हाबायलै फिसा फिसा गोसा हाबा जोंबो हाबसिगोन ब्र' एसे गोजान जागोन लामाया एसे गोजान जागोन हा नाहरनो एसे ओरैनो नों भिडिअ लाया नामा स्कुटि बिखि थांला दे बिखि स्कुटि गंसेनि जों गारबोनांबाय आरो न'आ गोजौआव खोनानै बिखि आरो गारबोनांबाय आरो स्कुटिया जाबाय ग्रेजिया चक्लेट कालारनि ग्रेजिया बिदि कालार गंसे जों गामियाव दं आरो सेम बिदिनो बेयाव नुफिननाय बायदिनो फुङाव बेरायफुंजानाय थ' थांसै थ' थांथ'लालै बेखिनो ओरैनो नायस्राबाय र' थांफिनसै बेखि फैदोंमोन जों थ' जाबाय दे एसे ब्लग बानायना लाबाय आरो बियो बाराव बायदों खोनालै हरनि अखा हानायनिफ्राय हरनि फुङाव नों थागोन थाया ब्र' नों थागोन थाया नों एकदम धोनिफोर जाबासो थागोन बेयाव लिफ्ट सिफ्ट बानायनो हाबायबा हा गारि लानानैथ' लिफ्टजों फैगोन आरो सायाव जाला एकदम जाबाबो जाख'नाय फैसा होनबासो नर्मेल जों बायदि थाबाय इयाव बहुद खस्थ' जानांगोन आरो थांलाय फैलाय सुबिदायानो बहुद टान जायोना दोङो खिन्थु बबेबा गामि एरियायावसो न'फोर खम नुयो खिन्थु बबेबा पाहार एरियाबाबो न'फोरा फेरे फेथे बेखौ जों दानो थांदोंमोन जखौ दानो थांनाया मन्दिरखौ मोनफिनबाय नै एबार थांसै दा जायरा थांसै थांसै दे माय गड ग्रेट नोंखौ नुदो नों मोखां थांखारायो नों गिदिंनांला र' मोजां नुदों आरो बेखौ खिन्थु केमेरा मोजां नुजोबाखै केमेराया बारा हिट
थिग नङाना रेलाव बुबाय होदों आरो ओइ न'खौ बुबाय खाथि खाथि न'फोरा टाउनाव थाखाना मालाय ओंखायनो बिराद खस्थ'बाबो न'फोरा मोजां आरोना एसां पाहारसां मोजां न' खोनादों बेवहायथ' माने बिदि नोंनि न' खानायाव जि माल माथा बायगोन बिनि मिस्थ्रि खरसाया बहुद दाम जागोन आरो होनबाबो नायबा न'फोरखौ पावारखौ नाय सिटिनि पावारखौ नाय होनबा ना फंबाय जोंनियाबो सिटि जानायल' मोजां जागौमोन धोनि जाजोबगौमोन जोंबो फिसायालाय खिन्थु एन्जर बायदि रोजा रोजासो न' खानांगोनथ' नोखि ओइ थांनाव खनसे ओइखि थांजायो ओइ गिदिर गिदिर फैजायो पाका लामाखि थ' ओइखि फैदोंमोन जोंखि थांथ'ला ओरै थांनि ओरै थांसै थांजायोथ' साइड साइड इनि लामा दंना एन्जर लामा माथो पार्कखौल' नायसै बारा गाज्रिनो नाङा हा ओइबे ओइ थांनाया ओरै गिदिंजायो फाखासे नै न'फोरखौ ओरै फैगोन र' गिदिर नामा नाय खनसेनि लामायाबो बोरैबा थांनो थांजागोन थांबालाय थांथ'वा दिनै लामाया बोरैबा फिसिना गोलैबा जाखासे थांबाबायनो हागोन थांबाबायबा आरो थांथ'ला थ' थांलाबालाय थांनो हागोन थांबा अखाबो हाबायदोंना बुस्थुआ रिक्स लानो हाया हाफोरा गुरै जादों न'आ गाहोना जोंथ' आरो फायफेरि मानसिना फायफेरालासिनो ओरै थांनो लुगैदोंमोन आं थांगौमोन ओरै थांखानांगोन थांबाथाय नङाथ' अखाबो हाबायदों सानसेयावनो एसेबां माबा जोबबा माबा ओंखारलायनोसै जोंहा ब्र' थांग्रोबाय सिगां एबार आं थांसै अखा हानानै बोरै जादों लामायानो दैबा दैबाना जानाय रखमसो जादों खुख्लानो सेन्डारा खाट गैया जानो नागिरदों फिस्लायगोन बिदिनोथ' बोरै जाथारदों आथिं सागोन अन्थाइ माखादों आरो अन्थाइफोराबो मोजां नायना गा थब गुगालांगोन अखानायै दासो फैलायबाय सिरियाव नै अन्थाइ माखा बोरै फैदो दैजों अखाजों ना दोनखादों अन्थाइखौ मिथिला आरो ओंखारलांसै गारिफोरखौ बोरै बोरै दोननांगौ जायो गथ'फ्रा ओरैनो थाङो लामायाव दोंनोबो खिन्थु गारिफोराबो मालदार गोजाखाना मालाय दिस इज कल
सेफटि पावार आरो न' गोदान थाबावदोंनो मालाय खागासिनो गुवाहाटिबो पाहारबाबो गारथारा मालाय नै गाइसमोन माने हाजोआव न' लुनानै थाग्रा सुबुंफोरा गारिखौ बेबायदि दोननो गोनां जायो आरो गोबावजों खनसेबाबो सिखाव जायोनो खिन्थु जाबा उफाय गैया जाबाय आरोना दोननो गोनां जाबाय एखे ओंखारलांनो लामा गैया दायो माबाखै थांबा एसे ब्लग बानायनो हागौमोन ब्रह्मपुत्रफोरखौ साइडखि जाहाजफोरखौ खिथिनो लुबैदोंमोन आं खनसे हायोब्ला गाखोनोसै आरो फ्रिफोराव मोनबाय बायोबा जोंनि ब्लग बानायनायखौ फ्रियाव मोनगोन नोंथां जोंनो ओरैनो थार माइ गड थारखौनो दखानदाय खिथिनो थ' गासिमान भिडिअखौ बेखौनो फोजोबबाय आरो जोबोद नायनो थाखाय थेंक इउ स' माच